दायो मा खालामगोन नोंथाङानो बुंलाय अमाखौथ' जेरावबो नागिरजोब्बायलै आदा मोनासैनो माथो बहा थांखोथाय हिरु नोंनि हाबायाथ' केन्सेलखा आदा नों बेयावनो दसे जिरायथ' जों अमाखौ नागिरनानै फैनि सार नोंथांनि हाबानि समा जाबायमोन थाब थुदो दहायनिफ्राय एकथावनि होबाय दासो सम मोनबायना नोंसोर कररपतिसो बेनि बिफाया नङा होमबा माने बिजनेस मावो करर खामायो आरो आं जाबाय बिनि ड्राइभार माने ड्राइभारमोन बेनि बिफाया ना लकडाउनाव आंखौ आउट खालामबाय फिसा नाय नोंसा नोम्फायाथ' दाना जिंगा एरै मावनाय एरै फिथाइ माथोनो बेखौथ' बियो सिगांनो साननांगौमोन ना आरो नै नों मानो गाबनो नागिरदों आरो आंनि हाबायाथ' दाना कर्टआवनो जानोसै मोजाङानो जाखागोन आरो फंसे बाथ्रा बुंलाय नोंबोथ' सानसेब्लाबो नोंसा नोम्फाखौ गारनानै गुबुनजों हाबा जालांगोन ना बेवहायलाय आरो सोर मा खालामबावनो हानो ना आलासि ना जानाय लोंनाय ना खरसा नङा होमबा न'खरनि बिमा बिफा आरो बाय बायखौ गारनानै नों कर्टआव हाबा जाखोमानो नागिरदों मा साइसनि मानसि नों लाजिनो ओंखारनांगौ नोंसोरो मा बेफोरलाय आदा अमाखौ मोनाखैसै आरे नोंना मानो टेनसन लालायखो बे मानसियासो टेनसन लादों नों टेनसन लानाङाथ' अमा गैलिया हाबा जालिया नागिरदोना नै फंबाय बे अमाखौ बहाबा नुबायदों नामा नुवाखै आदा अमा मासे बायनायनि अकात गैया नों जायो होनबा थाब नागिरना लाय होनदोंना थां होनब्ला नों नागिरनानै ला नै आं बायखाबायानो नै बैलाय हाबानि अमाया